माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोंहा मोनसे थिखानाय एग्जिकिउटिभ माने एप्रुभ दंखायोमोन जे मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो डेपुटि कमिशनारनि थ्रुयै दा रायजो बेंगिरिनि थ्रुयै जोङो प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, हम मिनिस्टार अफ इन्डिया आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथांमोननो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डनि थाखाय मोनसे गोसोखां बिलाइ होगोन। दा बेनि असिलायैनो जोङो मैया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव लाखांबाय, बाक्सा डिस्ट्रिक्टआव लाखांबाय आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टआव लाखांबाय। दा दिनै फैनानै जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बनसुआ दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेनि थाखायनो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय जोङो दिनै बेनिखायनो चिरां जिल्ला खुंगिरिनिसिम मोनसे आर'जलाइ गथायगोन, जाय आर'जलाइया नरेन्द्र मदि, हम मिनिस्टार अमित शाह आरो भारतनि हादरगिरिनो जों दैथायहरनाय जागोन। जोंना गाहाय डिमान्डआ बेनो, जोङो बर' फिसा हिसाबै बर'आ थांनानै थानो थाखाय जोंनो मोनथाय नांगौ, पलिटिकेल राइट नांगौ, हा नांगौ, इक'नमिकेलि डेभेलप जानांगौ, इडुकेसनेल डेभेलप जानांगौ। बेनिखायनो जोंनो मोनसेल' राहा लामा सेपारेट स्टेट। जों सेपारेट स्टेट आलादा रायजो नङाबा जोङो थांनानै थानो हाया। बेनिखायनो जोंना मोनसेल' दाबि, जोंनो नांगौ सेपारेट स्टेट। आच्छा, गिबियावनो खौरां नायगिरि नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिहरबाय जे दिनै जोङो चिरां जिल्ला डेपुटि कमिशनारनि अफिस मोखाङाव मोनसे धर्ना कार्यसुचि लादों। बे धर्नाखौ जोङो डिसि बिथांनि दारा जोङो प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आरो हम मिनिस्टार अफ इन्डियानो मोनसे गोसोखां बिलाइ दैथायहरनो हाबाफारि लादों। बे मेम'रेन्डामाव जोङो आलादा रायजो बड'लेण्डखौ जाफुंहोनायनि थाखाय मोनसे गोसोखां बिलाइखौ हरनो प्रग्राम लानाय जादों। मख'नो गोनां गिबियावनो बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियना गोबां समनिफ्रायनो एबा जोनोम मोनजेननायनिफ्रायनो आलादा रायजो एबा बड'लेण्ड सेपारेट स्टेटहुडनि डिमान्डखौ होबोबाय थादों। थिग बेबायदियैनो जोंनि मेम'रेन्डामावबो गिबि डिमान्ड हिसाबै जोङो आलादा रायजो एबा बड'लेण्ड सोरजिनि दाबिखौनो होग्रोदों। बेजों लोगोसेयै इन्डियान आर्मियाव बर' रेजिमेन्ट मोनसे क्रिएट खालामनानै होनांगौ, बेखौ दाबि होदों जोङो। बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय थागिबिफोर जायफोरा ट्राइबेल, बै ट्राइबेलफोरनो एसटि हिल्स स्टेटासखौ थाबैनो होनांगौनि दाबिखौ जों होनाय जादों। बेजों लोगोसे इउनाइटेड नेशन्सनि जे डिक्लेरेसन जोंनि थागिबिफोरनि थाखाय मोनथाय एबा इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेसन फर इन्डिजिनियास पिपल्स राइट्स, बेखौ थाबैनो जोंनो होनांगौ। जाय मोनथायफोरा जोंनो एबा थागिबिफोरनो गावनि बारि बिथा हा हुखौ सालायनायनि एबा बेखौ सेफगार्ड खालामनायनि मोनथाय होदों। बेजों लोगोसे गावनि राव हारि हारिमुखौ सेफगार्ड खालामनायनि आरो गोजौ लेभेलसिम लांनानै शकेस खालामहैनायनि मोनसे जे डिमान्ड, बे डिमान्डखौ जोङो होदों। खौरांनि गेजेरजों मिथिहोहरनो लुबैदों जे फैबाय थानाय समाव एबा सोलिफु मायथाइनि 8 आगस्ट खालि जोङो दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे आलादा रायजो सेपारेट स्टेट डिमान्डखौ लानानै मोनसे गिदिर धर्ना आजावनाय जादों एबा धर्ना लाफुंनो थिरांथा लानाय जादों। बे धर्नायाव जाहाथे गासै बर' फोलेरनि रायजो राजा, आइ आफा, मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन, मानव गेदेरमोनहा जाहाथे जोंजों दले दले फैनानै हेफाजाबखौ होफैयो, बिनि थाखाय गुरैयै खावलायहरनाय जासिहरबाय। रायजोफोरखौ जोङो बेखौनो खावलायहरनो आखायाव लादों जे सिगांफोराव जिहेतु जोंनि बर' फोलेरनि रायजो राजा, आइ आफाफोरा, इन्टेलेक्सुवेल्सफोरा, मेलेमजिबिफोरा एबा गोबां पर्जायाव थानाय खामानि मावग्रा बर' रायजो राजा, आइ आफाया जे आलादा रायजो सेपारेट स्टेटनि डिमान्डखौ होबोबाय थादों। खिन्थु जोंनि सेपारेट स्टेट एबा आलादा रायजो सोरजिनाया बे सिमाङा सिमाङैनो थाबाय थादों। गतिके दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ ओंखारफिनबावबाय, जायखौ ब्रैथि खोलोबनि आलादा रायजो सोरजिनायनि आन्दलन हिसाबै लांफुंनो मोनसे भारत संबिधानखौ सिगाङाव दोननानै मोनसे
कार्यसुचि लाबाय थादों एबा मोनसे आन्दलननि प्रक्रिया लाबाय थादों, बे आन्दलनाव रायजो राजा आइ आफाफोरा जोंखौ थारैनो हेफाजाबखौ होनांगोन, मददखौ होनांगोन। नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब होनायजोंसो जोङो दिनै आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ मोनफुंनो हागोन। बिनि थाखायनो आङो बनसुनि जानानै बयबो रायजो राजा आइ आफाफोरखौ गासिबो खोलोबनि सुबुंफोरखौ खावलायहरो जाहाथे नोंथांमोनहा नैबे जोंनि आरोबाव खनसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंजों दले दले फैनानै मदद आरो हेफाजाबखौ होयो। गोजोन्थों।